खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियार बिसायख'थिया जेब्लानो खाथिसिनाव सौफैदों आरो बे समावनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बे समाव राजखान्थियारि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो राज्यो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारियाबो बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिसायख'थि सम, बे बिसायख'थि समाव हिंसायारि जाथाया सोमजियो होननानै बाथ्रा सोंदोंमोन खौरांगिरि आरो बे खौरांगिरि सोंनायाव बिथां एमपि रोनगोरा नार्जारिया फिनजाथाय होदों। बिथाङा बुंथिदों जे हिंसायारि जाथाया थामहिनबा जोंनि समाजा हिंसाखौ जायगा होलानानै बाथ्रा बुंथिदों बिथां रोनगोरा नार्जारिया। आं सानो हिंसाया जोंनि समाजाव दा जायगा गैला। 2020 मायथाइयाव जि सान्ति सुक्ति जाबाय, बिनि उनावबो गोबां माखासे बिसायख'थि जालांबाय आरो बे बिसायख'थिफोर जों नुदों, बेबायदि दावराव दावसि जों नुवाखै। बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथानि उनाव गोबां बिसायख'थि जाबाय आरो बे बिसायख'थियाव हिंसायारि जाथाया जायाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया। गोलाव सम बै समाव थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथानि उननिफ्रायनो बिटिसिआव गोबां बिसायख'थि जाबाय। बे बिसायख'थियाव खनसेबो बेफोरबायदि हिंसायारि जाथाया जानो हायाखै बा जायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एमपि रोनगोरा नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे थांनाय 15 बोसोर जे सोरखार सालायनाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि समाव गोबां हिंसायारि जाथाया सोमजिदोंमोन। बै समाव हिंसायारि जाथाया सोमजिदोंमोन जायखौ दिनै रायजो राजाफोरा बे हिंसायारि जाथायखौ बे जाथायफोरखौ आंगायबाय रायजो राजाफोरा। आरो बे समाव जोंनि ओनसोलाव सिगांनि समाव जि 15 बोसोर बिपिएफनि समाव हिंसायारि जाथाय जादोंमोन आरो बे हिंसायारि जाथाय जानाय बे जाथाय जानायखौ दा रायजो राजाफोरा आंगायबाय होननानै बाथ्रा बुंदों आरो जोंनि जायगायाव बा जोंनि समाजा बे समाव हिंसायारि जाथायनिफ्राय गोजानावसै आरो हिंसायारि जाथायफोरा जोंनि समाजानो बिथांमोनखौ होस्रांगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया। बे समाव हिंसायारि जाथाया जायगा गैला बा हिंसायारि जायखिजाया बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जानाय जे हिंसायारि जाथाया जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव जायगा गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एमपि रोनगोरा नार्जारिया। आरो बिसायख'थिया फैगौ 13 नभेम्बराव जे जानो गोनां दं आरो बे बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोन आरो रोखासै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एमपि रोनगोरा नार्जारिया। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। 13 थारिखआव जानो गोनां जि उफेरा बिसायख'थि, बेनि थाखाय जोङो जे इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय न'खर न'खर गामि गामि जों हाबबाय थादों। रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों जे इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो मानो भट होनांगौ। रायजोफ्रा बयबो बरायदों, खोब मोजां। दिनैहाय बर'ल' नङा, बर', आदिबासि गासिबो राजबंसि, बाङालि, माइन'रिटिफोर जेसेबां जाथि जन'गस्ति दं बयबो गामियाव जों हाबदों आरो रायजोफोरजों जों सावरायदों। बयबो बुंदों जे आथिखालाव बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि फैबाय, जों गोजोन मोनबाय। दा जोंनो जौगानाय नांगौ, दंग' बान्दो नांगौ, सोलोंथाइ जोंनो नांगौ, बेब'साय खालामनो थाखाय जोंनो खाबु नांगौ, न'खरनि जौगानायनि थाखाय खाबु नांगौ। बे जाबाय रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि दिनै बे सरकारा खामानि मावगासिनो दङ। आसाम सरकारनि दिनैहाय जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि माखासे आसनिफोर, बिटिसिनि प्रमद बर' बिथांनि जि माखासे आसनिफोर, जे गियान सारां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, दिनै सुपार 50 लानाय जादों, दिनै अरुणादय स्किम दङ, रेशन कार्डनि गेजेरजों आयुष्मान कार्ड दङ, गोबां माखासे स्किमफोरनि गेजेरजों जोंनि न'खर जौगानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेखौ रायजोफ्रा मोजाङैनो मोननानै दङ। बे बाथ्राखौ दिनै फोरमायदों जोंनो। गतिके फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि थाखाय गोब्राब जानाय नङा। रायजोफ्रा जोंजों दङ। एबा ट्रेक्टरनि सावगारियानो भटखौ होजोबो। भट थुनायनि साननै सानथामनि उनावहाय बिसोरफोरबो हिंसायारि जाथायफोर जायो। दा बिनि बेलायाव रायजोफ्रा मालाबा आं सानो हिंसाया जोंनि समाजाव दा जायगा गैला। 2020 मायथाइयाव जि सान्ति सुक्ति जाबाय, बिनि उनावबो गोबां माखासे बिसायख'थि जालांबाय आरो बे बिसायख'थिफोर जों नुदों, बेबायदि दावराव दावसि जों नुवाखै। गतिके एबारबो जानाय नङा आरो बेखौ मानसिफ्रा बयबो बुजिबाय जे हिंसाजों जेबो खामानि जाया। आगोलाव 15था बोसोर बिपिएफनि दिनाव हिंसाया मा रोखोम नुबोजोब्बाय,
बेखौ मानसिफ्रा आंगायबाय दा जोंनि बे समावहाय दिनै मानसिफ्रा गोजोन थासारिखौ हास्थायदों मोनबायबो खामानिबो मावगासिनो दङ गतिके नैबे बिसायख'थियाव सोरबाया माबा मोनसे दावराव दावसि खालामनो नागिरोब्लाबो आं सानो बेखौ रायजो राजाफ्रा रायजोयैनो होबथागोन